जों हाबाफारियाथ' जोंना मेइनलि जोङो आइजो सानावहाय मुलुगनां आइजो सानाव जोङो नैबे जोङो बान्था आइजो फालांगि बान्था बेखौहाय जोङो होयो प्रत्येक बोसोरे दिनैहाय जोङो 15 बान्थाखौ होनो आखायाव लादों आरो दिनैहाय जोङो फुंनिफ्राय स्टार्ट खालामदों दिनैनि सानखौहाय फालिनाया जोङो फिरफिला बिरहोदों फिरफिला बिरहोनायनि उनावहाय जिहेतु जोङो मोनसे समाजनि थाखाय खामानि मावग्रा जोङो जाय सुबुंफ्रा एकदम जोङो मार्जिनेलाइज लास्ट माइल कमिउनिटि बिसोरजों खामानि मावो बिथांफोरखौ लानानै जोङो एसे फुरथि खालामबाय स्पर्ट्स खालामबाय गेलेबाय बिनि उनावहाय जोङो जोंनि गुबै आयदा जे बान्था लानाय बे बान्था होनाय माबाखौहाय हाबाफारिखौ जों आखायाव लादों। सोरनो होनाय जाखो? जोङो एबार फुथुलि बरगयारि बिथांनो जोङो नैबे बान्थाखौ होनाय जादों। बोसोरफ्रोमबो होयो जोङो जाहाथे जोंनि बे आइजोफ्रा एसे जौगानो हायो फिसा फिसा बिजनेस खालामनानैहाय गावनि केरियारखौहाय बानायबोनानै गावनि न'खरखौहाय एसे हेफाजाब होबोनो हादों बिथांमोननो जोङो थुलुंगा होनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लादों। मा होनाय जायो बे बान्थायाव? जों बे बान्थायावहाय 20,000 रां आर'नाइ मोनसे साइटेसन बिथांनि साक्सेसनि सायावहाय आरो जोङो इन्दि सि मोनसे गथायनाय जायो। गोजोननाय मोनदों दिनैनि बेफोरबायदि आइजोफोरनि दिनैनि आइजोनि सान माबा फालिनायखौ आरो आं मालाबाबो सानाखैमोन आरो बेफोरबायदि आंखौ मालाबा बेफोरबायदि नुनानै आंनि खस्थ' खालामनायखौ नुनानै दि आंखौ नागिरनानै लायदों आं बेफोरखौ सानाखैमोन आरो दिनै आं बिराद गोजोननाय मोनदों। दिनै आङो खस्थ' खालामनानै गथ' सानैखौ थोजासे फोरोंनो हादों। आं खस्थ' लानानैबाबो बा गथ'आबो खस्थ' खालामनानै थाखा फैसाजों माने थोसार होनो हायाखै आंबो फिसाखौ दा गथ' देरसिनखौ आङो दानै माने फिसथिखौ माने उथ्रिसारनो हाबाय आरो फिसा बिरग्लांगथिया। ओरैनो सिनाखि आंनि सिनाखियाथ' आङो मा बुंबावनो माने खस्थ'नि माबाखौ आरो आङो गामिया आंनि फार्स्टनि गामिया माने कारिगाव निउ बासबारिनिमोन आङो ओमफ्राय बेनिफ्राय आङो माबायाव ओरै सिआइटि खाथि दलगाव होनो बाहाय आं हाबा जाफैबाय आरो। ओमफ्राय मा खालामो जेनेबा? आङो दाथ' बर्थमान आङो सिगाङावथ' बहुद खस्थ'मोन आङो माने हाबा जाखांनायनिफ्रायनो आङो बिदिनो खस्थ' जानाय लोंनाय थिग गैयियाव आङो बिदिनो सिगाङाव आङो बिदिनो एमाव देबाय बायनानै आङो फानबायबायनानै बेजों जादों आरो बिनि उनाव आङो बिदिनो माइ गायनाय बा बिदिनो सोरनावबा हाग्रा फुनो थिनबा हाग्रा फुनाय बेफोर हाजिरा मावनानै आं बिदि जादों आरो ओमफ्राय बिनि उनाव आङो जौ फाननानै जादों। जौ फाननाय अमा फिसिनाय आं बेजों गथ' गथाय जानाय लोंनाय फोरोंदों फिसाफोरखौ गासिबो बेजोंनो फोलोमदों आरो आङो ओमफ्राय आरो बिनि उनाव बेखौ एसे खम खालामनानै आङो सिआइटियाव बिदिनो हस्टेलाव माइरं जावनाय थोरसि सुनाय मैगं हानाय आं बेखौ मावदों आरो बिनि उनाव बिदिनो गथ'फोरनोथ' आङो बे सिआइटियाव मावनाय समाव आङो 3,000ल' बेथन मोनोमोन नालाय बे 3,000 बेथनखौ आङो बे फिसाला गिदिरा होनबा एमटेक फरायबायमोन आरो एमटेक फरायनाय समाव आङो 3,000खौनो हरनांगौ ओमफ्राय बिदिनो अमा एसे लानायजों एडमिसननि आरो बिदिनो एडमिसन जाखांबा 6 मासजों दालाय फर्म फिलाप जाया होनबा बेहाय आङो खुनुरुखुम अमाजों फिलाप खालामोमोन आरो बे गथ'नो हरनायखौ आरो टिउसन लाबाय थाखायोमोन बे फंबाय दुइसिनाबो बारा नांथारगौबा आङो बे फंबाय दुइसिनखौ नोंनिखौ एसे हरदो होननानै आङो हरहोयोमोन आरो थोथाराबा बेजोंनो हस्टेलनि फिस होनांगौ आरो बेजोंनो खाथा कलम बायनांगौ बेबादिमोन आरो बिनि उनाव आङो लकडाउन जानाय समाव बे सिआइटिया बन्द' जाबायना बेनि उनाव आं मा खालामनानै थाबावनो होननानै आङो लोगो लानानै फिथा हमनाय बे सिआइटि लांगोनायावनो आङो फिथा हमनाय दखान होनो होननानै होनाय जादों आरो जोङो दा बेहाय दासिमबो होगासिनो दङ दा 6 बोसोरावनो हाबबाय जोङो बेहाय होनाया दा लोगोफोरखौबो जों गावस्रालायाखै
जयैनो दंगासिनो दं दा जों बेखौ फिथाखौनो हमगासिनो आरो दासिमबो दा आं मोजां प्रफिट जोङो बे हाजिरा मावनायनिफ्राय एसे साबसिन प्रफिट थादों आरो हाजिरायाथ' जोङो बिदिनो 3000ल' मोनखायोमोन मासाव दा जोङो खमावबो बेहाय 5000सो खामायनो हायो आरो जों दा सासेयाव न'खर सालायनो आन्था औ हायो। ओमफ्राय गथ'फोरा गथ'आ दा सासेया देरसिनाथ' पिसटिया जोब्बाय PhD औ पिसटिया जोब्बाय बेहा दा दुइसिनाबो माबे इउनिभारसिटिनिफ्राय पास खालामदों? माबायाव तेजपुराव खालामदों तेजपुर औ तेजपुर इउनिभारसिटियाव खालामदों दा बेनि उनाव बे पिसटि जोबनाय लोगो लोगो माबायाव त्रिपुरायाव बियो इउनिभारसिटियाव फोरोंहैबाय आरो ओमफ्राय दा दुइसिना बिदिनो बेबो एमकम पास जाबाय खुनुरुखुम ओमफ्राय दा बियो मेडिकेलाव ओरैनो लोगोजों टेन्डार लायो माबाखौ हस्टेल बे जानायनि मेसखौ आरो बिदि मावनानै दं दा खुनुरुखुम बेनि एसे आं एसे रेहाय मोनबाय आरो दा मोनसे दिनैनि दिनाव माबायदि सानो? दा आङो बिराद गोजोननाय मोनबाय दा मोनसे दंबावो आंहा बे फिसा देरसिना बिरग्लाङा जेनेबा आङो दा प्राइभेटआवसो फोरोंदों नालाय दा गभर्नमेन्टफ्राव मोनोबा मोजां जागौमोन आं बेखौ आसा खालामनानै दं आरो दा बेखौल' आङो मोनबा हामगौमोन खाथियावथि दं ओरै इउनिभारसिटि दं दा बेफोराव मोनबा हामगौ सानदोंमोन आरो आङो दा बेखौ मोनोबानो आंनि गोसोआ फुरा गोजोननाय थाबायमोन आरो आं फिसाखौ जेरैबायदि खस्थ' खालामनानै फोरोंदों बेखौ मोनोबानो मोजां मोनगौमोन आं दा बे फिसाया माला गभर्नमेन्ट स्कुलाव इउनिभारसिटिफ्राव फोरोंनो हागोन मोनगोन आं बेखौ दा बे मोनसेल'सै आंनाव दा दङआ सिमाङा ओमफ्राय उन्दैसिनाथ' दा बिदिनो नै दाख्लै थांनाय बे माबायाव मा होनो फरेस्टआव गासिबो बारनाय खारनाय गासिबो पास जाजोबदोंमोन दा थाखा फैसा हायियाव बेहा थालांनाय जाबाय आरो गासिबो पास जाजोबदोंमोन बिराद दुखु मोननानै दा गोसोआनो दा बेहा एकदम आसा खालामनायानो जायासै नालाय दा बिनि थाखायनो बियो माने एप्लाइ खालामफिननोनो बानानै दं आरो दा थेवब्लाबो दा खनसेयाव खालामथारदो होननानै जों खालामहोबावदों आरो दा बेखौ